नायनोसै मा मावगासिनो दङ सोर नै बिहामजोआ नै माबा मावदों थोरसि सुदोंमोन ओमफ्राय बिखुनजोआ मा मावबाय दं नायनि एसे बिखुनजोआ बारि बुरि एसे साफा खालामदों माने आइआ आरो दिनै 15 आगस्टनि मुङै जेरावबो थांथारासै आइआ हा थाङाखै गामियाव बेरायदो दां माथो एसे एनै लामासो थाबायदां दहाय गामियाव बेरायदो दा एसे हा जानो आंखौ होनदों जिद' नभेम्बरनि बोथोराबो गरम ना ओंखायनो बेरायहैयासै आरो नोङो खान्थाला बिराद सोरियोलै नैबे ना सिङाव एकदम नै भाख्रियाव नांनानै दलदब सिरिनानै नै गेग्रेबजोब्बाय बिराद जारला दानफायगोन दां माथो बेखौ दानफायनायनि बेब'स्था लानो हागोन ना हाया दालायखौ दानगोन दालाय खान्थाल' बिफां जानो फिथाइ जानोथ' फांसेल'खासै बे फांसेल'खासै जानि खान्थाला नै बे फांसेल'खासै ओमफ्राय गैखाला आरो फांसेल' बायनासो जानांसिगोन खालमानसिनिफ्राय लोगोफोर नै हाया एकदमबारे बिदिनो मावख्रा मावबाय दङ दिनै 15 आगस्टनि जेरावबो थाङाखै आइया न'आवनो दङ गामियावनो बेरायदो नङा होमबा गामियावनो बेरायगासिनो दां नन स्टप बेरायखायो दां ओमफ्राय जानाया मा जागासिनो जानायालाय सोरबा साहा होयो सोरबा बिस्कुट होयो हायो सोरबा बुट होयो बिदि जालाबायो 15 आगस्टनि नैथि आरो बिहामजोआ मा सोंहरदों नै बिखुनजोखौ 15 आगस्टनि बहा बुट मोनजादों सोरखो सिजोबखाबाय आङो नै बेखौ नाय आं खनसे गोजौसिन जाबाय बारा गोजौ नङाना नोङो मानसिया दाखालिनि हायथु थुसोना मानसियानो बारा गोजौ नंथारा इखौ जोलैगोनस' बिराद मोजां जाखादो जानायाबो फिथाइ थायगोन ने फिथाइ थाइबाथ' बिनि फिथाइखौनो जोलैनो दोनजागोन माथो होनबालाय बुरजा जागोन जानायालाय जाबायलै जाबाय मा लासोदोब्रा नों खान्थाल जादो सासेया खान्थाल जादो बिगुर गोबोरखि बोरमा खि सुगारनो नागिरदां ओमफ्राय नोंलाय माथो लाखो खान्थाल आयौ गरमानो अभारद्राय लामायाव दङ फैया इयो फै थुलाय आंना गुरहै मानोलै दिनैहाय बबाव दैसायाव थ' लोगोफोर नोंथांमोना जोंनि बेबायदिनो न'खरनि फिसा ब्लगफोरखौ नायबाय थानो गोसो दंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामना लानो हागोन आरो आइनि महरखौ कन्टिनिउ नुबाय थागोन होनना नोंथांमोना साननानै लानो हागोन आरो कन्टिनिउ नुखागोन माने आं आइखौल' खेबबाय थाखागोन माने नन स्टप मा मावो मा थायो नै हाग्रा बंग्रा एकदम अखा हानानै बिराद लेथ्रा जाजोब्बायमोन दा साफा जासिगोनलायसिगोन दे अब्लालाय दे होमबा बेबायदिनो नायलांबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामना लादो लोगोफोर उननि समफ्राव आं मोजां भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव लाबोगोन बाय